खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आमेरिका हादरा इउक्रेननो गम 10 एन्टि टेंक हाथियार हरदों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला आमेरिकानि हादरगिरि जन बिडेन बिथाङा फोरमायदों दि गंफ्रोम रासियानि टेंकखौ होबथानो थाखाय बे एन्टि टेंक हाथियारखौ इउक्रेननो हरनाय जादों। नैथियाव दं मैया दिल्लीआव 1490 गोदानै कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों, नाथाय 1070आ कर'ना भाइरास बेरामनिफ्राय हामफिनदों आरो 2 सुबुंनि जिउ गोमादों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। थामथियाव दं मैया बृहस्पतिबार खालि थामहिनबा 28 एप्रिल 2022 अक्ट'आव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैनानै गिबियाव डिब्रुगड़आव थानाय गंसे हस्पिटालखौ बेखेवो आरो 6था केन्सार हस्पिटालखौ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनायजों लोगोसे खोला एसियानि बयनिख्रुइबो देरसिन केन्सार केयार नेटवर्क प्रजेक्टखौ फोसावो। मख'जाथावदि आसामाव आरोबाव 17था केन्सार हस्पिटाल लाबोबावगोन होनना बिथाङा आरोबाव फोसावो। बेफोर केन्सार हस्पिटालखौ आसाम गभर्नमेन्ट आरो टाटा ट्रास्टजों लोगो नांनानै लुगोन होननानैबो फोसावदों। आरोबाव बे गेदेर प्रजेक्टनि थाखाय 4000 कौटि रां बाहायगोन होनना हिन्दुस्तान टाइम्स निउसपेपाराव फोसावदों। मख'नो गोनांदि बे केन्सार हस्पिटालफोरा खोला एसियानि मादाव देरसिन आरो खम बेसेनावनो बेराम नायजानो हानाय हस्पिटालफोरा जागोन होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बाहुबारि रेन्जनि बेन्दोङाव थानाय माहारियारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय मैदेर गाखोनाय, रिभार राफ्टिं आरो मथंगुरियाव थानाय डिपार्टमेन्टनि आइबिआ मे दाननि 1 अक्ट'निफ्राय बन्द थागोन होनना बिथाङा फोसावो। मख'जाथावदि मानोना दैज्लां बोथोराव गोबां अखा हायैखाय बन्द खालामनाय जाथ'गोन होनना बिथां आइबिआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बाथियाव दं मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि अनसुला बिफा रनजित बसुमतारी बिथाङा रुंसारि जायो होनना रादाबाव फोरमायदों आरो बिथाङा 65 बोसोर बैसोआवनो रुंसारि जानायखौ खोनाना दुलाराय बर' फरायसा आफादा लाइजामनि गेजेरजों गोथौयै दुखु फोरमायदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।